मागुरखौसो जानांगौ भिटामिन दं ना हेल' एभ्रिवान वेलकाम बेक टु दा बड' कापोल इउटुब चेनेल लोगोफोरजों दा माने JDX मोनानाव थांनो ओंखारदों आरोना बिसोर ना सारदोंनो दिनै ओमफ्राय बेखौनो नायनो होननानै थांनो नागिरदों जोङो बेसेबां गिदिर मोनदों फुख्रियाव आसोला दिनै मंगलबार हाथाय नालाय न' खाथियावनो हाथाय जायो बाजार जायो लागाव ना लांग्राफ्रा नै हा ना लाङा खै केजि जागोन बे खै केजि जागोन माबा दं नामा बिदै दं नामा हा सेरबा जागोन बे सेरबा सेरबा जायालै डेन्जार गुलुट ओमफ्राय बडिया मायदि ओंखारनाय ना इयाव मा ना दं कमल काटनिफ्राय मा ना दं फिसा दंदां ना खुगायाव माबा दं नामा सिङाव उदैयाव ए माथो मागुर दङ चाइना मागुरसो नामा चाइना नङा लकेलसो देलाय बोखांलाय मागुरखौ बेखौ लांसैलै मागुरखौ लांसै बेसेबां गिदिर दैयाव ना हमदों ना पकेटाव सोना लादों नोङो बेफारिया नै इउटुबनि फैसा नानि फैसा बारिनि फैसा लकेल फानहैदो नोङो गामि बहा सेरथाम जादों माथो मोजां दोनाखै केमेरायाव सेरथाम खादा हा फिसासो नुयोलै 10 केजि फिसा नुदों अजन दं माथो अजन दङ बबे गोथिखौलाय बेबो 10 केजिनि खाथियाव एसे खम 10 केजि खालामदोब्रा बेलेग ना हरनानै प्लास्टिक मोनसे लांनाय बे सेरथाम जाखादों इयो मासेयावनो कमल काटआ सेरसे जाजोबासै खोमा होलाय जादोंना जायाखै ना दंदांलै सेरसेया बैखौ बरन सेरथाम बै सेरनै गैजोबा होमबा बै एसे खम सेरसे बारा दङ नैबे सेरनै गैजोबा 1.5 केजि जोङो 117 1 केजि ये तो 3 किलो हो गया बै 3 केजि गिदिरा 3 केजि हो गया ओरैनो सुलायब्रा मासु बेखौ बोखां कमल काटखौ बोखांदोब्रा बेखौ दोनदो अबे एसे खम 3 केजिनो बेफारिफ्रानो रेडि लाखाया मालायसो एसे दै लोंहो नाखौ किलो लोंहोनो सेरना जायो 1 केजि 800 ग्राम 1 केजि 800 बेखौ अन्थाइ सोनांगौमोन जों कास्टमार फैनोसो अन्थाइ एबे तुलि कालाहानि बिसोरनि ए माने तुलि कालाहानि बायसे माबा सोना हर अन्थाइ 1 केजि 800 ग्राम होयो 1 केजि 170 मागुरखौसो जानांगौ भिटामिन दं ना दिनै मंगलबारमोन नालाय बिस्रा ओमफ्राय प्रसाद जाबाय आरोना जोङो मंगलबारनि साहा लाबोदों हिन्जावा अबबासो दंहैनो आसोला हिन्जावा थाइलेण्डआव आं मास्टार्स ट्रेनिं खालामनो थिनहरदों बिस्कुट आरामसे बिस्कुटखौ न'आवनो बानायनाय बायदि मोनदां सारायावसो बानायदों सारायाव बानायनाय ना बिस्कुटआ ए दसेनो मोनफैब्रबबायबो स्पिड बक्सजों फैबाय नामा जानि र' बिस्कुटखौ नै ना फाननायनि फैसाखौ खिथिलायसै खावनांगोन र' फाननायनि फैसाया दहाय नै बेयाव गथ' मोना मोनथिनोबा खावफानसिगौमोन आङो मानसि गैयियाव सिसि केमेरा दङ Betul lokasinya dah salah. Itu नङा सिसि केमेराखौ खिथि थुवा केमेरायाव खिथि मबाइलाव खिथि थुवा
Man नुनायाव नुवा आं बेखौ वाल सिङावहासो दोनदों बुस्थुखौ दंजोबो हासुलाव उथुमा ओमफ्राय नारि बुगा आखायाव मोनसे नै दहाय ना सारनाय नुनाया सायबायानो ओमफ्राय गावस्रा गिदिरखौ फाननानै फिसा फिसासो जालायबावो बिराद सालु बिसोरो नाखौ गोदोरखौ लाखिनोसै माने सिरि थाखाय आफाया खोनायै बायदि माबाखानांगौब्रा सिथारखानांगौ नोङो एकदम आं थांनाय मोनबा खेबसे हमनानै गारसोगौमोन आं नाखौ नानि खर'आनो गेब्लेलायनाय रावबो बायनि थ' थांसै जोंहाबो थाथ'दो दे चलो जोंना मागुरा बाब्राबगासिनो खोमा मिस्टार बेस्तराम थांसै होमबा ना ओके बाय बाय सोरबा नाम्बार फैदों हरै फन फैदों